हेलौ रायजोफोर गुड आफ्टरनुन ओमफ्राय दिनै आङो मोनसे कुइसनानो बहुद फैदों आरोना कमेन्टआवहाय ओमफ्राय बेखौनो आङो ओरैनो भिडिअ बानायनोसैदां होननानै नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैहाय माने भिडिअखौ लाना फैबाय आरो लोगोफोर बेनो जाहैबाय बहुदानो सोंदों जे कमेन्टआवहाय नोंसिना न'आ मोननै नामा बिदिनो सोंदों आरोना मिन्थियैफोर निउ साबसक्राइबार्सफोर जानो हागौदां ओमफ्राय माने आं खोन्थानोसै आरो जमा थाया नामा जमा जाया नामा बेफोरबायदि माने सोंदों आरो सोरबा सोरबा ओमफ्राय दा आं खोन्थानोसै जोंना न'आ मोननै लोगोफोर जोङो जि दायो न'आव थायो बे न'आ फुरना न' जि गय बागान नुदों नोंथांमोना भिडिअआवहाय बे जाहैबाय माने फुरना न' आरो जों दा बे फुरना न'आव थायो ओमफ्राय मामि मोना जोंहा माने दुखान दङ गेलामाल दुखान लोगोसे सिमेन्ट रड बेफोरबायदि बहुत बुस्थुफोर लाखियो आरो दखानावहाय ओमफ्राय दा होजोंहाय किटचेन मोनसे ओमफ्राय उन्दुग्रा रुम मोनसे बिदि बानायनानै दोनदों आरो ओमफ्राय बेयावनो मामिजों बाबाजों थायो आरो हरावहाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौबो जोङो बेयावनो संनानै जाहोयो फुङाव सिखारबाथाय दसे थाबाय खामानि मावनो गोनांखिनिखौ मावना लाखांजोबनानैहाय ओमफ्राय दखानाव थांनानै ओंखामफोरखौ जाहैयो आरो लोगोफोर ओमफ्राय मोनायावबो बिदिनो इयाव फैफिनलायबाय ओमफ्राय बेलासि मोनाबाथाय थांनानै हजोंनो ओंखाम आरि संनानै जाखांनानै मोनायाव जों इयाव फैफिनो आरो माने जोंना बे फुराना न'आवहाय दाउ दङ बोरमा दङ मोसौ दङ अमा दङ ओमफ्राय माने होजोंबो थानो जायगाबो गैया नालाय रुम मोनसेल' ओमफ्राय बिथिंहायबो न'आ खालि जायोखाय माने जोङो थायो आरो बेवहाय सानैजोंहाय माने सानै रानलायनांगौ जाबाय आरोना बिदि जानानै दङ ओमफ्राय दा बे न'आवहाय बेफोर अमा बोरमा दाउ बेफोरो मा जायो मा जाया हरनि समफोराव ना ओमफ्राय होजोंबो दुखानफोरावबो मा जायो मा जाया लामा जिं बेखायनो माने रानलायनानै थानो गोनां जायो आरो लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअसफोरावहाय नैबे फुराना न'जों न' गोदानजोंहाय बारा गोजान जाया एसेल' थाबायना थांबा 5-10 मिनिट्स लानो हागौ खिन्थु बाइकजों बा कारजों थाङोबा 2 मिनिट्स 2-3 लानो हागौ आरो खाथिसो बारा गोजान नङा आरोना ओमफ्राय थाङो फैयो थांलाय फैलाय ओमफ्राय जों होजों थांबा मामिना दसे ओरै फैसिगोनलाय अमा आदार होरि होनो मोसौ होरि खानो मोसौ खास्लायनो मानो बिदिनो माने ओरै फैलाय थांलाय ओरै फैलाय थांलाय जाबाय थायो जोंना लोगोफोर बेनोसै आरोना जा गरम हां थोनो थोनो मोनजोब्बाय आङो ओरैबायदि फुंनाय मोन्दों आङो लोगोफोर मा खालामबावनांगौ जाखो अमा मेजेम जादों आं बेखायनो फुंदों सिगांहाय आं अमा मेजेमखौ जाथारामोन नालाय दरनै दरथाम जाबानो फुङो आङो ओंखायनो जा सिगांबो सिख्लायावबो माने अमाखौनो जाखायामोन आङो जाबाबो जा मोदोम दरनै मेजेम दरसे बेफोरबो जायोमोन आरोना जाबाबो खम मेजेमखौ जायामोन आं मोदोम जायोमोन बेखायनो बिराद हां मोना माने गरम मेंनाय मोनग्रा जादों मा खालामबा मोजां जागोन लोगोफोर खोन्थाहरदो कमेन्टआव एसे थ' लोगोफोर माथो होनबावनो बेनोसै आङो इयावनो खोन्थाबाय दायो आङो फुरना न'आव दंफैथ'यो जा गरम जि होरि सुनांगौ मानांगौ लामनांगौ नायनांगौ थिखानांगौ नालाय बेखायनो होजोंबो थाबाय थानोबो हाया ओमफ्राय बिदिनो बोरमा खास्लायनांगौ मानांगौ बिदि जायो नालाय बेखायनो माने बेयावहायबो थायो ओमफ्राय होजों दखानावहाय मामिया हारसिं जाबा होजोंबो थायो आरो बेनोसै लोगोफोर बेखिनिखौनो आङो बुंबाय सोरबा सोरबाफोराथ' मिथिखायो जानांगौ ओमफ्राय सोरबा निउ साबसक्राइबार्सफोरा मिथियैखाय माने कमेन्टआव सोंहरदोंदां आरो बेखायनो आङो दिनैहाय क्लियार होबायना लोगोफोर बेनोसै आरो माबाफोर सोंबावनांगौ दंबा सोंनो हागोन कमेन्टआव दा नै टाइमाबो 2:30 जासिगोन टिउसननि टाइम दा टिउसन लानोसै माबासिमखा टिउसना खोनो लानानै होयो आङो माने बोखावनानै लायो खावसेखौहाय माबायाव लाबाय 2:30निफ्राय 4सिम लायो 4टासिम ओमफ्राय आरो 4टानिफ्राय 5:30 मोनाखायो नायसै लोगोफोर